दिनै 70थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौ गोदान दिल्लीनि राजघाटआव फालिनाय जादों। बेवहाय बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा जयै खुंनाय जादों आरो जोबोद गाजा गोमजायै खुंनो हादों। आङो बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोननो आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ बावदों एसेबां मोजां प्रग्राम खुंनायनि थाखाय। दिनैनि समाव आङो गोसो गोरबोनिफ्राय मान होनो सानो बर' थुनलाइ आफादखौ गायसनजेननाय आफादगिरि नेहाथारि जयभद्र हागजेर आरो सनाराम थावसेन बिथांमोननो आरो बेजों लोगोसे गोलाव सम बर' थुनलाइ आफादनि सोमावसारनायाव जायफ्रा मुंख्लं जालांबाय बिथांमोननिसिम आङो गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरो। आरो बर' थुनलाइ आफादनि गुबुन गुबुन बिबान लानानै बर' थुनलाइखौ जौगाहोनो थाखाय हाबा मावलांनाय गासैबो आफादगिरि नेहाथारि बिथांमोननो आङो गोसो गोरबोनि सिबिनायखौ बावहरो। दिनै बर' रावा भारताव गनायजानाय मोनसे राव जाबाय। बे रावखौ मोनब्रै इउनिभारसिटियाव फोरोंगासिनो दङ, हाजार हाजार फरायसालियाव फोरोंगासिनो दङ आरो बेजों लोगोसे जोंनि लिरगिरिफ्रा रोजा रोजा बिजाब लिरनानै दिनै बेखौ फोसावनो हादों। दा बेबायदि समाव आरोबाव मोनसे मोजां खौरां जे दिनै गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभाया राजघाटआव बिथांमोना मोनसे जायगा जोंनो हगारनानै होदों आरो बेवहायनो बर' स्टाडि सेन्टार हिसाबै दिनै गायसननाय जाबाय। आरो बे बर' स्टाडि सेन्टाराव बर'खौ गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्रा इन्डियान एबा फरेन कान्ट्रिनि जायफोर स्कलारफोर बिथांमोना फैनानै बेवहाय स्टाडि खालामनो हागोन आरो जोंनि सोरबा स्कलारफ्राबो गोसो जायोबा दिल्लीयाव फैनानै गुबुन गुबुन रावफोरखौ स्टाडि खालामनो हागोन। अब्लासो बर' रावा आरोबाव मुलुगाव गेवसारगोन। दा बेनो बर' थुनलाइ आफादनि आरो बर' हारिनिबो थांखिमोन जे मुलुगाव बर' रावा गेवसारनांगौ। मानोना बर'आ रावारि फोलेर, रावानो जोंनि सिनायथि। दा नंखायनो जोंनि रावखौ जोङो जेसेबां फोसावनो हागोन मुलुगाव हारिनि जि सिनायथि बे एसेबां गेवसारगोन। दा बेनिखायनो नैबे जे स्टाडि सेन्टार बेवहाय बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जोङो गासैबो मददखौ होगोन, राङारि मददखौ। दा गिबियाव जोङो 10 लाख रां बेवहाय होदों आरो इयुनाव जोङो बिथांमोननो रां मदद होबाय थागोन जाहाथे बेवहाय स्टाडि आरो रिसार्चआ जाबाय थायो। आरो बेजों लोगोसे 3 फरायसाखौ जोङो बोसोरसेयाव रिसार्च खालामनो थाखाय बिसोरनो राङारि अनसुंथाइखौ होगोन, जायनि गेजेरजों बिथांमोना बेवहाय स्टाडि आरो रिसार्च खालामनो हागोन। बर' राव आरो बर' बिजों जौगानायनि थाखाय बिटिसि सरकारा मा बर' राव आरो बर' बिजों जौगानायनि थाखाय जोङो गासैबो बिथिंनि खामानिखौ मावगासिनो दङ। बर' फरायसालिफोरखौ थिग खालामनाय, बेवहाय नांगौ बायदि मास्टर थिसननो थाखाय जों नाजागासिनो दङ, कुवालिटि लाबोनो थाखाय नाजागासिनो दङ। बर' राव थुनलाइ जौगाहोनो थाखाय थांनाय बोसोराव 100 गुबुन गुबुन रावनि खन्थाइगिरि जथुम जोङो खुंदों थांनाय बोसोराव। देग्लायबो बेखौ खुंगोन, खन्थाइगिरि नङा, देग्लाय लिरगिरिफोरनि जथुम खुंगोन, 100 रावारि लिरगिरिफोरनि जथुम खुंगोन। आरो बेजों लोगोसे गोबां सेमिनार वार्कशपफोरखौ जों खालामगासिनो दङ आरो बर' थुनलाइ आफादनि गेजेरजोंबो माखासे हाबाफारिफोरखौ मावफुंनायाव जों मदद होगासिनो दङ। दा बड'लेण्ड गभर्नमेन्टनिफ्राय बर' राव थुनलाइ जौगानायनि थाखाय जेफोर हाबा मावदों बेवहाय जोङो जेसेबां हायो मदद होलांबाय थागोन आरो अराय सम बर' रावखौ जौगाहोनायनि हाबाफारियाव जों अराय सम मदद होलांबाय थागोन।